Hello logoफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनबाय दिनै आङो मेगी आरो पनिर संना हरदो स्कुलाव ओमफ्राय आरो पनिर बिलाथि संदो नायलांबानो जाबाय नोंथांमोना आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होलां गरम मोनसोदों नै सलाखौ हाथाइखौ सबाय मोजांग्रा दिनै मेगिदो पनिरदो संना हरगोन इसोरनो मेगिखौ sorry बारग'ना दोथल'नो बे जाबाय दै गुदुं इयाव माबाखौ मस्लाखौ गिलायना लानि फिसा खासिनो मस्ला होनायाना मेगिया गोदौबाय दायो उनि पनिरखौ एवफ्रामना लादो जाबाय नैया फिसा खासिनो खांनानै दोनगोरनि आरो बाय याव हनै संख्रि बाय गारनानि मोजां गेलेनोसै संख्रायदो गिलायनोसै आरो दा जाबाय मा होनो उइ जानो लुबैबाय जाखाबाय ओमफ्राय इयाव दा मस्लाखौ होनोसै ओंखामा जाबाय र' दै गुदुङाव नोङो बरिया गेलेखाबाय ओंखाम पनिर आब'आ दुगैखांबाय आब'आ दुगैनानै सुला गानदों जायाखै खानायनिबो खेबसेयावनो संनो हाबाय आरो बेलेग बेलेग संबाबो माबा नांसिगौना खेबसेयावनो संनानै खासेनो खांखांबाय ओरैनिफ्राय खासेनो संखाबाय इसोर इखौनो न'आवबो बाय जाना थांगोन इसोरा खालामदो न'आव जायाबा आरो मा जानो न'आव जाखाना थाङो बायबाबो जाबाय टिफिना रेडि जाबाय इसोरनि स्काउट गाइडनि ड्रेस फार्स्ट टाइम सालायबाय दिननिफ्राय नङाबा बेलेगसोमोन फार्स्टआव लानानै गारथ'ना दोन्दोंमोन दा मानसि खमखाय लाफिनोनो मास्टारा लिंदों इनिखाय मैया बायना फैबाय दिनै गाननायखाय मानसिखौनो बेलेग होयो ड्रेस गानहोनाया गोदोर गोदै दिनै फार्स्ट ड्रेस गानहोदों ना सरि लोगोफोर माखामा मोना नोंथांमोना आङो माखौ भिडिअखौ साउन्डखौ पुरा अफ खालामना दोनदों आरो मानोना आंनि हौवाया बेलेगजों फनाव रायलायबाय थादों इसोरो बेलेग पार्सनेल बाथ्रा इयाव इसोरनि माने माबाखौ साउन्डखौ होबा इसोरनि बाथ्राखौ खोनायोना बेनिखाय पुरा अफ खालामना दोननांदो दा पनिरखौ एवग्रोना लानायदो इनो एवदो आरो आं एवाखै आं भिडिअ हमग्रा जादों दिनै बे जाबाय बिलाथि पियाज सामब्राम फानलौ बिलाथिखौ हाखाना लाबाय ओमफ्राय पियाज सामब्रामखौ फानलौखौ हाखावदोसो माबायाखै दियाखै
फालौखौबो होखाना लानोसै माबायाव पियासजों लोगोसे इसोरनि रायलायनाया बेसेबां गोबाव जागोन पात्ता गैया बन्द' खालामना दोनबाय थादों आरो लरानि साउन्डखौनो खोनायाखै दानिया पासफुरन होनानै पनिरखौबो एवफ्रामखांना लाबाय बिलाथिखौबो हाखांखाबाय दानिया बिलाथिखौ होना होनोसै नोंथांमोना गाज्रि दामोन दे आं माबा लरानि थावनि साउन्डबो खोनायाखै आं मिउट खालामना दोननायखाय ओरैनो नायलांबानो जाबाय भिडिअखौ बेखौ मोजाङै एरग्रोना लानि आरो दानियाव संख्रि होबाय ओमफ्राय रंखौबो होखाना लादो आं एराखै दै बेखौ आंनि हौवायासो माबाबाय थादों संबाय थादों इ सङोनो आरो दिनै संनो जाहोलायोनो फाइनेलि दासो रायज्लायखांखाबाय बिसोरो बेथिं मंगलबारना दिनै बाथौनि आर'जाबो हाल्ला खानाबाय थादों आरो माबाया एवनानै इदि जाबाय बिलाथिया फारसेथिं आखाम जानदोंमोन बेबो माबा सिटि मारिबाय दानिया एरबाय थादो बिसोरनि संनायफोरा जोंनिफ्राय बेलेग जायोना जोंनि संनाया बेलेग बिसोरनि संनाया बेलेग दानिया दै होदों लायोना दै होबा बारा होआ आरो दालि मैगं दंखायो बाय रोसि बानायोनो रोसिबो बानाया ओरैनो बाय जेग जेगल' बानायगोन बेनिफ्राय खम होबाय दै मन्दिरनि आर'जाबो मन्त्र खनबाय जोबसिगोन पनिरखौ होखाना लायोनो होखांनानै दसे मोजां एरगोन आरो मन्दिरा जोंनि खाथियावनो पुरा नांजाबखानाय बेनिखायनो मन्दिरा आर'ज खनबाथाय हाल्ला गोसा खोनायो दानिया दसे खोबना होयोनो A few moments later. जाबाय इयाव धुनिया होनोसै धुनिया खांनोसै दसे थानानै फाइनेलि लास्टआव जाबाय दा बन्द' खालामसै बेखौ दिनैनि थाखाय भिडिअखौ इखिनियावनो दोनथ'लायनोसै दानिया जाग्रोना लानोसै आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय इखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।